Smoking causes cancer. Consumption of alcohol is injurious to health. Be safe, don't drink and drive. Like जों खा मा खामबो जों किसुदिन आगे नुखा सिनि मणिपुर कुकी बाय मेइटे ब्रौनि जे जातिगत दांगा नांनाय माने बनो सिनि किला तिप्रा मथा ब्लक कमिटि देंगै बेलाय के सेलेंगो अम कक मनि तंमनिया हाइंगानि बाटाया आरोनि जे शासन तंनाय बीजेपी नि बीरेन सिंह मुख्यमंत्री तंनाय बनो इमिडिएट बनि चेहारिया कालाथों अम हाइके ब लगातार 80 दिन ऊपर जे 3 मास नि ऊपर जे आरो जागा जाति दांगा नांगै तंखा मेइटे बै कुकी जों नुखा सोशल मीडिया नुखा बुरै मासा 21 बছর तै मासा 40 बছर निसे बनो जेबाबे ब्रंनि बुसागो रिखरै खायै हिंग्रौै सारा पारा हिंग्रौै मा दतिलाङै जे कयेकजन आरोनि मेडिएट बनि चेहारिया कालाथों अम हाइके ब लगातार 80 दिन ऊपर जे 3 मास नि ऊपर जे आरो जागा जाति दांगा नांगै तंखा मेइटे बै कुकी जों नुखा सोशल मीडिया नुखा बुरै मासा 21 बছর तै मासा 40 बছर निसे बनो जेबाबे ब्रंनि बुसागो रिखरै खायै हिंग्रौै सारा पारा हिंग्रौै मा दतिलाङै जे कयेकजन आरोनि कुकी अमनै मेइटेनि जारा जुबक तंनाय दुष्कृतिकारी बरक ब्रंनो जे कोनो दर्शन खायका गैंग रेप खायका बंगनि कक तंमैया मानव जाति अम हाय कोनो रकम उमैया सम्भवया हायनि बांगै जों बनो सेलेंगो अम इमिडिएट मणिपुरिबो जाते आरोनि प्रशासन तंनाय मुख्यमंत्री रिजाइन लाथों आर स्वराष्ट्र मंत्री चिनि अमित शाह तै प्रधानमंत्री नरेंद्र मोदी नबो कइनाय इमिडिएट निरो एक्शन दादि हाइके जों अम कोनो मते चिनि इंडिया व हाइके मोसांगिया हायनि बांगै जों तिप्रा मथा किल्ला ब्लक कमिटि संबो कइनाय अमनो मणिपुरनि हायनो अम दायथि थागलाथों आर जारा victim जारा आरो कष्ट मजा गैंग रेप खायजानाय ब्रनो जों खा चिनि बोखाबाय हायनि बनो खारिबाबो ब्रम दायथि ब्रम रिकभारि लाथों हाय फैलेथों हायनै ब्रमबो ककुसार सुजरा सावैनो जों दिनै प्रेस मिट खायमोनना अरन पाइरो सारनि सिनेमंखे किला तिप्रा मथा ब्लक कमिटिनि प्रेसिडेंट सादन